खुलुमबाय बड' एसएम आपडेटआव नोंथांमोन गासैखौबो फुंबिलिनि रादाबाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गाहामैनो दं आरो रादाबखौ फारियै जोबजासे खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि गसाइगाव प्रेस क्लाबनि 2 बोसोरारि जथुम्माया मैया जाफुंलांबाय। हाबाफारि बायदियै मैया फुंनि 8:30 रिंगानिफ्राय आफादगिरि हाफिजुर रहमाननि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनिफ्राय जागायजेनो आरो बेनि उनाव मुंख्लं खाम्फायाव गाहाय नेहाथारि बिथां उत्पल देनि बावजेननायजों बिबार बावनाय हाबाफारिया जालांदों। मैयानि बे हाबाफारियाव फुंनिफ्राय जागायनानै सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय गेवलां मेलआबो जाफुंलाङो। गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै हांख्रायनायाव बाहागो लाफैदोंमोन बिटिसिनि जयेन्ट सेक्रेटारि बिथां उइलियाम एस दैमारि, गसाइगाव महकुमानि लेङाइ महकुमा बेंगिरि प्रियंका प्रटिप देखा आरो क'क्राझार प्रेस क्लाबनि आफादगिरि बिथां मनालिसा शर्मा आरो गसाइगावनि थागिबि समाज सिबियारि बिथां जेतमाल मालु बिथांमोना। बे गेवलां मेलखौ आफादगिरिनि मासि लानानै दैदेनदोंमोन गोदानै बिबान मोननाय गसाइगाव प्रेस क्लाबनि लेङाइ आफादगिरि बिथां शंकर चौधुरिया। बे मेलाव बाहागो लानो हाबावदोंमोन अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन गसाइगाव जिल्लानि आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमाफोर, आरोबाव अल डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि आफादगिरि नेहाथारि सोद्रोमाफोर आरो श्रीरामपुर प्रेस क्लाबनि गोबां मावथिफोरा, आरोबाव गोबां ओनसोलनि मेलेमजिबि आरो फोरोंगिरिफ्रा। गोदानै दाजानाय आफादगिरिया जाबाय हाफिजुर रहमान आरो गाहाय नेहाथारि बिथां उत्पल दे बिथांमोनखौनो आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि महरै बिबान होफिननाय जायो। आसामनि केबिनेटआ गरखा हारिनि सुबुंफोरखौ बिटिआर ओनसोलाव रैखाथियै थानो गनायथि होनाय आरो ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय मोन 9 था चार्टार अफ डिमान्डखौ लानानै आसामनि सोलोंथाइ आरो WPTN-BC बिफाननि मन्थ्रि ड रनज पेगुखौ लोगो हमनानै गुवारै सावरायलायो आरो ट्राइबेल बेल्ट बर्डखौ रैखाथि होनांगौनि थाखाय सोरखारा गोख्रों खामानि मावनांगौ होनना दाबि दैखांदों। क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम सुंद'यै CC2A नि सा 30 थान्दै हान्जाया रबिबाराव जनता भवनाव आसामनि WPTN-BC आरो सोलोंथाइ मन्थ्रि ड रनज पेगुनो मोन 9 दाबि गोनां चार्टार अफ डिमान्डखौ गथायो। बे हाबाफारियावनो CC2A नि गाहाय लेंथुमगिरि आदित्य खाख्लारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', TMPK-नि आफादगिरि राजकुमार मराजों लोगोसे दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी आरो मोन 22 ट्राइबेल माहारियारिफोरनि दैदेनगिरिफोरा गोख्रों बाहागो लायो। CC2A-नि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारिया मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला सोरखारा थाबैनो ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोराव गरखा हारिनि सुबुंफोरखौ रैखाथियै थानो गनायथि होनायखौ फिन नायबिजिरफिननांगौ आरो गोबाव सम हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय ट्राइबेल माहारियारिफोरनो फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 मोनथायनि गेजेरजों हा पाट्टा होनांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों। लोगोसे ट्राइबेल हारिनि सुबुं थानाय बै ओनसोलाव थाबैनो सोरखारा ग्रामीण रायजो आदालतनि जोहै ट्राइबेल नखरफोरनो थाबैनो हा-हुनि पाट्टा राननानै होनांगौ होनना दाबि दैखांदों। रादाब बिबुंसारनि गेजेरजों CC2A-नि थान्दै हान्जाया अखं आसामनि ट्राइबेल माहारियारिफोर फारियै मेसि हाजं, सरनिया कसारि, मदाहि कसारिफोरनो सोरखारा थाबैनो ट्राइबेल गाव खुंथाय परिषद दाफुंना होनांगौ होनना दाबि दैखांदों। दिखियाजुलियाव आसाम पुलिस आरो आबगारि बिफाना आयेन बेरेखा लकेल जौनि सायाव गोख्रों राहा लादों। आसाम पुलिस आरो आबगारि बिफाना दिखियाजुलियाव आयेन बेरेखा लकेल जौ संनायनि सायाव सिग्रोमनानै 5,000निबो गोबां लिटार जौ हमनानै हायाव लखबनानै सिलिंखार खालामदों। गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां मेल खुंनानै रायजोआव सोलिबाय थानाय आयेन बेरेखा सुलाइ मद थामहिनबा लकेल जौ फाननाय जायगानिफ्राय कर'ना जिउसानि साग्लोबनाया बांनायनिफ्राय गोबां जालांदों होननानै फोसावनायजों लोगोसे रायजोनि पुलिस प्रशासनखौ बे आयेन सुलाइ मद थामहिनबा लकेल जौनि हेंथायै गाग्लोबनो नांगौ होनना फोसावनायनि उनाव गोख्रोङै सांग्रां जानायखौ नुनो मोन्दों सनितपुर जिल्लानि दिखियाजुलि पुलिस प्रशासन आरो आबगारि बिफानखौ। सनिबारनि मोनाबिलि समाव दिखियाजुलि पुलिस थानानि मावख'गिरिनि मोनसे हान्जाजों लोगोसे दिखियाजुलि बेंखननि मावख'गिरि आरो दिखियाजुलि आबगारिनि हान्जाया दिखियाजुलि बरसला बियाबाव आयेन बेरेखायै जौ संनाय आरो फालांगि खालामनायनि हेंथायै गाग्लोबनाय जायो। पुलिस प्रशासन आरो आबगारि बिफाना बरसला बियाबनि सिराजुलि बालिसिहायाव गाग्लोबनानै 5,000 लिटारनिबो गोबां सुबुंनि देहा खहा खालामनाय बिस गोनां बे आयेन बेरेखा लकेल जौखौ गारनाय जायो।
नाथाय बे जाथायनि सायाव रावखौबो हमनाय जायाखै होनना मोनथिहोयो पुलिस प्रशासन आरो आबगारिनि बिफाना। बाक्सा जिल्लानि मसुलपुर सदर पुलिस थानानि आवथायाव थानाय खोला अहफा नाहरबारि गामिनि बाहेर रायजोआव खामानि मावनाय CRPFनि जवान सासेनि सोमोनांथावै थैनाय जाथाया ओनसोलनाङैनो गोथौवै सोमोनांहोदों। गामिनि सर्बेश्वर दासनि दुइसिन फिसाज्ला रतन दास 42 बोसोर बैसोनि CRPFनि जवाना झारखन्डनि गिरिक जिल्लानि मधुबनाव CRPF 154 नं बेटेलियननि सावनियाव बृहस्पतिबारखालि साननि बाहागोआव गाव हारसिंनो खर'आव गावनानै गाव फोथैना लायो होनना खामानि मावनाय जायगानि बिबानगिरिया नखर फोलेरनिसिम मिथिहोनो होयो। बिफाननि सामलायगिरिया जवाना गाव हारसिंनो जिउ फोथैना लानाय बाथ्राखौ मिथिहोदोंब्लाबो नखर फोलेरा जाथायखौ गोरलैयै मानिना लानो हायाखै। नखर फोलेरा मिथिहोनाय बायदिब्ला जोबोद नम्र आरो गुरै आखुनि रतना सानफ्रोमबो मिनि रंजा खुसियैनो नखरनि सोद्रोमाफोरजोंबो खोथा बाथ्रा रायलायबोदोंमोन। गुबुन नङा, थैनाय सानखालिबो फुङाव रतना नखरनि सोद्रोमाफोरजों जानबुंनि गेजेरजों खोथा रायज्लायहरदोंमोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। 2003 मायथाइयाव CRPFआव साख्रि मावनाय रतना 6 दान सिगां न'निफ्राय थांनानै झारखन्डनि मधुबननि बि सावनियाव मुं थिसनदोंमोन। रतना गावनि हाबानि थाखायबो गासै लाहार फाहार खालामबोनानै फैगौ आसिन दानाव सुथि लाना न'आव फैनानै गोथार जुलियाव जिरायनायनि खोथा दंमोन। नखर फोलेरा जवानखौ मिथिनो लोगोआ खामानि मावनाय जायगायावनो गावथारदों होनना अजद दैखांदों। मैया जवाननि गोथै सह'खौ अख्रां दिङाजों झारखन्डनिफ्राय न'सिम लाबोनायाव मोनसे दुखुनांथावना थासारि सोमजियो। बेराफारसे गोथै सह'जों बिथांनि मबाइल फन आरो CRPFनि रावबो गोजौ थाखोनि मासिगिरि फैफायैनि जाथाया बांसिनै गोथौ सोमोनांहोनायजों लोगोसे नखरनि मानसि आरो गामिनि रायजोफोरा गोथै सह'खौ आजावना लानो नागिरैनि सिगि होनायाव गोबां दुंहाव थासारि सोमजियो। उनाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा घनश्याम दास आरो पुलिस बिफाननि सोद्रोमाया नुजाहैनायावसो थासारि आवथायाव फैयो। बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा बिटिआर गोरोबथानि लेखायै आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सुबुंफोरनि नखरनो सोरखारा फोसावनाय 5 लाख रांखौ थाबैनो होजोबनो खावलायदों। बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय गोबां बिग्रायारि लाइमोनफोरा गावनि आगोमा जिउखौ हारिनो बावनायनि थाखायनो बिनि फिथाइ महरै BAC, BTC आरो बिटिआर मोनथाम गोरोबथा जानानै थांबाय। नाथाय गोरोबथानि दफा बादियै आसाम सोरखार एबा भारत सरकारा मुंख्लं नखरफोरनो सोरखारा अनसुंथाइ हिसाबै 5 लाख रां होनो फोसावनायखौ फोजोबनाय जायाखै। बेखौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि आफादगिरि सन्दि बर' बिथाङा फोरमायथिदों जे बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायाव गासै सा 2626 सुबुङानो मुंख्लं जादोंमोन। सा 40 नखरफोराल' बिटिआर खुंथायनिफ्राय 5 लाख रांखौ मोननो हादों। बांसिन मुंख्लं नखरफोरानो दासिमबो मोननो गोनां रांखौ मोनजोबनो हायाखै। बेनिखायनो बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनिफ्राय खौरां बिजोंनि गेजेरजों फैगौ 12 जुलाइ खालारनिफ्राय जानो गोनां आसामनि बाजेटआव सोसननानै मुंख्लंफोरनि मोननो गोनां रांखौ थाबैनो होजोबनो खावलायदों आसाम सोरखार आरो बिटिआर खुंथायखौ। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लायाव बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरा गं 537 दं। हाग्रामा सरकारनि समावबो आरो दायो बिटिआर सोरखाराबो बेखौ मावफुङाब्ला माब्रै जागोन बिनि सायावसो सोंथि सिखांदों। बेनिखायनो आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर खुंथायखौ बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि जानानै सन्दि बर'आ बड'लेण्ड सोमावसारारि मुंख्लं जानाय गंफ्रोमबो नखरफोरानो 5 लाख रांजों लोगोसेनो नखरनि सोद्रोमाफोरनो थांना थानायनि राहा हिसाबै सोरखारि साख्रि होनो नांगौ होनना दाबि दैखाङो। रादाबखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर। आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौ प्रेस खालामना अलाव होना ला, जाहाथे आं गोदान बर' रादाब लाबोयोबा नोंथाङा सिगांसिन खोनासंनो हानाय बायदि। गोजोन्थों।